ओंखारबा आं गिदिर हारसिं गालांलायनोसै नै थांदो नोंहा गुवाहाटिनिफ्राय थ' थांसै जोंहा आसपटेक्सनिफ्राय खेवाखै आं थाथोहाय र' हाय एभ्रिवान होनना लानां Introduction. Oh, hello everyone, welcome back to my channel. खुलुमबाय नोंथांमोनखौ आं मोनसे गोदान भिडिअ आरोबाव फिन खनसेबाव बरायनाय थानोसै आरो लोगोफोर सावथुन बिदिब्ला लोगोफोर आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामलांनोसै थाइजौ सिखावखाया मालायनि थाइजौ खावना जादों टाउनाव जानोसै जाबायानो थाइजौआ गोदैखाबा गोबाब आं थाइनै गेजेर दं ओमफ्राय आरो गुसु जाथारबाय जानायानो दा गाबोन नोंसोरनासो प्रब्लेम जागोन बांद्राय जाबा माबा जागोन गाबोन गोदो भगवान आंथ' थोबसेबो ना आंनो संनांगौ हा नोंहा बिदिबासो आगदासो लोंनाय बायदि होनो सेल्फिबाथाय माबा गैला जाजोब्बाय हिट जादोंमोन जासुलिया जाजोब्बाय बांसिन जादों बांसिन I'm drinking. ओंखारलायबाय नै थांनो न' फारसे जोब्बाय नालाय खामानिया
उथेथे हमसिना जाना लोंना बिदि गानसेयाव थांसै थादो दे आब' थेंक इउ गोथाव गोथाव संना जाहोनायनि थाखाय मालाबा फैफिनलायगोन जानो खिनिखौ दिलुबाय आरो बावा नाखौबो गिदिर गिदिर जाबाय अमा बेदरखौ बेसेरा गारबोबाय आरो ना लाबोनो थौ थौदो थाथ' होमबा ना बाय बाय थांफिनलायनोसै जोङो नै दिनै आं खोन्थाबाय जाबाय दा बेनिफ्राय लोगोफोरनो जोङो रिस्कायाव गाखोबाय आरोना नै सानै बायदि गाजों आंजों जागा थोआनो ड्राइभारानो सालायनो हाया जालायदों आरोना लोगोफोर अब्लाबो ओरैबायदि मोजां नांदों आरोना गाखोनो लोगोफोर नै बार सिउ सिउ आराम नांलायो आराम गाखोनो मोजां जायो आरोना जोबोर मोजां नांदों बेसेबा गोबावनि उनावहाय गाखोनानै ओमफ्राय लोगोफोरनि अखा हादोंमोन नालाय दै जालायलायदों आरोना लामायावबो गाड़ी नेबाय दं गाड़ी रोक रही है हम घर जाने के लिए बासें नहीं मिला ओमफ्राय लोगोफोरनि बासावहाय गाखोबाय आरोना जोङो ओमफ्राय थांबाय थानोसै न' फारसे स' थेंक इउ स' माच लोगोफोर आंनि भिडिअखौ जोबोद नायनायनि थाखाय